जाला फंबायखौ बाननांबाय हनै लाङै आरो नै सासे जाबावला गासिबो नै सासे गैबावला। हेलौ गाइसमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। जों नै दा पिकनिक जादों माबानि आद्रा बैसागु मागिनायनि संनाय खावनाय सोलिगासिनो र' दसेनि उनाव खोन्थागासिनो आङो लोगोफोर। नै गाइसमोन अमा बेदरा जाबायबो दासो दै होदोंना दै होखांबाथाय जाबायबो जानाय लोंनाया जासिगोन। सेंग्राफ्राबो फैहांजोब्बाय नै सिख्लाफ्राबो फैहांजोब्बाय। खरस खालामग्राया जोंमोन आरो नैबो सासे माखासे थांबाय ओइ थांबाय मालफोरखौबो लाबोखाबाय नै आइबि गोजा जोबलायबाव बा नै लोगोफोर जोंना फ्रिजआ बेनो बियार सोनानै दोनबाय बे फ्रिज आरो बे मबाइला बेना देन्जारसो सोमब्र'नो खेबखायो। ओमफ्राय नै जारौमोनहा जोंना मोनजोब्बाय नै खांनानै लाबोबाय जानांसिगौल'। ओमफ्राय ओरै साखिबाय ओमफ्राय नैबे बे अमा बेदर ओमफ्राय नैबेहाय दाउ गाइसमोन बेलाय दाउ बियो अमा जायानो सानै साथामसो मानसिफोर बे दाउ लकेल मानसिफोरखौ नेगासिनो दंलाजोबो नै ओरै जमबाय जानो जारौमोनहा ओरै सेंग्राफ्रा जमगासिनो बेदरा मोनबाय नै बयबो जिरायजोब्बाय सारियाव। नोंसोर सेंग्राफ्रा आलदालै लकेलसो जायो बिसोरो माबा लिमका स्प्राइटसोनो जौ लोङा साइसआव रेडि जाजोब्बाय रेडि जाजोब्बाय जानो समदों आयौ जायबा जाय खाख्लुमजोब्बाय। नोंसालाय सारमोनहालाय जालालै सारमोनहा जाला बा जाला नै आं लागासिनो न'आव संनायसो सारमोनना सोलाय सारमोनहा बिजारखौ ए दे ओमफ्राय नै सारा दासो ओंखाम जागासिनो सासे संना होआखैमोन दा बाव जाफैनांबाय उफाय गैयियाव। आदसा जेबो नङा होनदो गोथाव जाजादों नै दे जाग्रो दे। कौन है ये लोग कहाँ से आते हैं? रुवाथि सिख्लाखौ आंलाय मोजां मोननानैल' मा जानो आसान खेराव बायनानै हराबोला हनै दाउआ गाबदों लागा खरग' भगवान जाला फंबायखौ बाननांबाय हनै लाङै दे मोजां बान खरग' अबस्था गाज्रि जाजोब्बाय लोंनानै फंबाय फंबाय मार जाखो ओइ सानैजों बान सानैबान औ गेजेराव सासेबान बाव आरो नै सासे जाबावला गासिबो नै सासे गैबावला
जोंनि बक्स नारग्रामोन बियो गाइसमोन जाला दिनै फैबाय दाख्लैनो ओंखारदों दिनै बोनानैसो लांनांगोन औ दाख्लै बक्स नारनायाव बियो फैयाखैमोन औ सौग्रावबाय